नंगौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 52 बोसोरारि जथुम्मा लोगोसे खुंगा 33 बोसोरारि जथुम्मा गगामुग दख'रा दुलाराय गगामुग दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसे खुंगा 17 बोसोरारि जथुम्मा गगामुग दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 16 आरो 17 साननैनि हाबाफारिजों गगामुगनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाया दिनै नैथि सान बे नैथि सानाव दिनैनि बे फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनाया दासिम जानानै थांबाय। बेनि उनावनो मोनसे समायना रमायना मोसानाय बे जागासिनो लोगोसे बे समाव आङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांजों दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन। बे समाव गासिनिबो मोनफ्रोमबो आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। लोगोसे बे समाव आंजों लोगोसे दङ खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे दिनै नैथि सान बे नैथि सानाव दिनै नोंथांमोना मा हाबाफारि लादों? दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 52 बोसोरारि जि जथुम्मा बे 52 बोसोरारि जथुम्मानि नैथि साननि नैथि हाबाफारि जा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दा बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोंना इतिमध्य जाबाय। दा बिनि उनाव जोङो दङ मैयानि आद्रा थानाय जा फाइनाल भलिबल कम्पिटिसन दा बे भलिबल कम्पिटिसना दान्दिसे उनाव जागोन। बिनि उनावनो मोनसे जोंनि मुङारि जि बानजाय आफादनि बिजाब दा बिजाबनो बे बेखेवनाय हाबाफारियाबो जागोन। दा बियो दान्दिसे उनाव जागोन। बिनि उनाव जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंनि गेजेराव गाहाय आलासि महरै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानजाथाव आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे दिनैनि जा गेवलां मेल दा गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय जोङो BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेस्वर बसुमतारी साराबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। दा बे बाहागो लानायनि गेजेरजों आरो जोंनो आसाम सरकारनि मन्त्रि डक्टर रनिस पेगु बिथाङाबो जोंनो खोथा होदों दिनैनि गेवलां मेलाव बाहागो लानो थाखाय। दा आसा खालामदों जोङो दिनैनि गेवलां मेला खोब मेहेरगोनां जागोन आरो जों आसा खालामदों बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि नैबे गगामुग ओनसोलाव थानाय रायजो राजा आरो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि रायजो राजाफोरनो जाय आलासि बिथांमोना जोंनो माखासे मेसेजखौ होगोन आरो जोंनि बर' कसारि गाव माहारि खुंथायनि जा माखासे मावनो लानाय जा हाबाफारिफोर बेखौ जोङो बे गेवलां मेलनि गेजेरजों जिहेतु सिबानो बेयाव बाहागो लागोन दा बेयाव जोङो आसा खालामदों। दा बे समाव आङो बे खाबुआवनो मोनसे खोथाखौ आङो साबायखर बावनो सानदों जे जोंनि बिटिआर सरकार बा इउपिपिएल सरकारा थांनाय 14 अक्ट'आव बड'लेण्डनिफ्राय क'क्राझारनिफ्राय कार्बि आंलंनिफ्राय जोंनि जनायसिम जा बड'लेण्ड बास बे बड'लेण्ड बास बिथांमोना बेखेवबाय। जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो इउपिपिएल सरकार आरो प्रमद बर' सरकारखौ जोङो साबायखर जासिदों आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि ट्रेन्सपर्ट जि मन्त्रि EM बिथांखौबो जोङो बे समाव दिनैनि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मेलनि गेजेरजों आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिदों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा दिनै गोबाव समनि बियो जोंनि दाबिमोन। जोङो जेब्ला बर' फरायसा आफादाव थाबोदोंमोन बर' फरायसा आफादाव थानाय समाव जोङो बुंबोबाय थादोंमोन जे जोंनोबो बड'लेण्डनिफ्राय जनायसिम जोंनो बास नांगौ बासनि खोथा जों गारिनि खोथा जों बुंबाय थादोंमोन। दा बे लेखायैनो दिनै जोङो मोनफुंनो हाबाय। दा बिनि थाखाय आङो बे समाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिदों। बिथांमोननि इउपिपिएल सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ आं रोजा रोजा साबायखर जासिदों। बेजों लोगोसे दिनैनि बे साननैनि हाबाफारियाव जोंखौ नैबे मेलखौ खुंफुंनानै होनाय जोंनि बानजाय आफादनि साफ्रोम दैदेनगिरि मानगोनां बिथांमोनखौबो आं बे समाव रोजा रोजा साबायखर जासिदों आरो बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर जासिदों आरो जोंनि नैबे ओनसोलाव थानाय दा जोंनि जातीय संगठनफोर आफादफोर जेरै बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद दिनै एक्स NDFB सारेन्डार NDFB आरो एक्स BLD वेलफेयार ससाइटि बिथांमोननिसिमबो आंनि बे समाव रोजा रोजा साबायखर जासिदों आरो जोंजों नैबे समाव बाहागो लाफैनाय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनाय थान्दै बिथांमोननिसिमबो आंनि बे समाव रोजा रोजा गोजोननाय आरो साबायखरखौ बे समाव आं जासिदों। थारैनो गोजोननाय थाबाय। दिनैनि बे हाबाफारियाव मा आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन लोगोसे सोर आलासिफोरा बाहागो लाफैगोन बेफोरनि फारसे दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथाङा फोरमायना होबाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों। फैबाय थानाय समाव नोंथांमोननो गुबुन गुबुन थासारिखौ दिन्थिलांबाय थानो आं नाजागोन।
सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन। सेरफांगुरि बाजार